हारिमायारि फिरफिला बिर होनायनि जे हाबाफारि बेखौ जागायनो आखायाव लाबाय। बेवहाय बाहागो लादों बरिमाखा मडेल भिलेज कमिटिनिनो आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बरिमाखा मडेल भिलेज कमिटियाव गोग्लैनाय फिसा फिसा गामि बरिमाखा थालिरबारि नाक्टिपारा बेनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गामिनि मेलेमजिबि सुबुंफोर। इंराजनिफ्राय उदांस्रि जानाया दिनै 73 बोसोर जालांबाय। बे 73 बोसोराव भारतबर्षआ बे फिरफिलाखौ दैखांनानै बा बे फिरफिलानि जोहै दुनियायाव पृथिबियाव माने सिनायथि होबाय जे भारतबर्षआ उदांस्रि जाबाय होननानै। ओंखायनो सरकारनि बिथोननि लेखा जोंनि प्रसासननि जोंखौ बिथोन होनाय लेखा जोंबो जों बे मडेल भिलेजनि फिसा अफिसखौ जों समायहोनो थाखाय भारतबर्षनि बे फिरफिलाखौ जोङो दैखांबाय। ओंखायनो आङो देग्लायनि बायदिनो बा गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि नोंथांमोना बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आं आरो गोबां बुंनो थांला। नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंनि भारतबर्षआव उदांस्रि जानाया दिनै 73 बोसोर जालांबाय। बे 73 बोसोराव जोङो माने भारतबर्षआ गोबां आवगायनो हाबाय, उन्नति खालामनो हाबाय। ओंखायनो जोङो गासैबो भारतबासिया भारत हादोरनि थाखाय जेन माने साफा साफा भारतबासिनि गोरबोआव जेन जों भारतीय होनना नागरिक होननानै माने गोसोआव माबाना लायो, गोसोआव बजबना लायो। बेखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय। आं आरो गोबां बुंला, बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे 15 आगस्ट लोब्बा लाखिनाय फिरफिला दैखांनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमथों, गोजोन्थों। नोंथांमोना ओरैनो बे गामियाव ओरैनो मा मा हाबाफारि लानानै देग्लायनि जे 15 आगस्ट दा 15 आगस्टखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों? खोनानो मोन्दों मैया ओरैनो डास्टबिन, औवानि डास्टबिन हेबनानै राननाय, लोगोसे जे क्लिनलिनेस गामिनि सोरगिदिं साफा सुफा खालायनाय बेफोरखौ नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों। नोंथांमोना बेफोरखौ मावनानै माबायदि मोन्दों? आसलते स्वच्छ भारत मिशन, बे स्वच्छ भारत मिशनखौ भारतनि मानगोनां प्रधानमन्त्रि बिथाङा 2017 मायथाइयावनो जागायजेनदोंमोन। सारा भारतबर्षखौ साफा सुफा खालायनाय बेफोरखौ नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों। नोंथांमोना बेफोरखौ मावनानै माबायदि मोन्दों? आसलते स्वच्छ भारत मिशन, बे स्वच्छ भारत मिशनखौ भारतनि मानगोनां प्रधानमन्त्रि बिथाङा 2017 मायथाइयावनो जागायजेनदोंमोन। सारा भारतबर्षखौ माने स्वच्छ खालामनाय एबा साखोन सिखोन खालामनाय बे माबाखौ आगोलाव लानानै, बे उद्देश्यखौ आगोलाव लानानै बिथाङा सारा भारतबर्षआवनो माने क्लिननेस खालामनायनि मोनसे सिमां नुदों। ओंखायनो बिथाङा गावबो सम सम जायगायाव थांनानै गावनो आखायाव हासिब लानानै क्लिननेस खालामो आरो गासैबो भारतबर्षखौ साफा खालामनानै लाखिनो थाखाय, गावनि एरियाखौ साब सिखोन खालामनानै लाखिनो थाखाय बिथाङा माने बयखौबो बिथोन हरदों, खावलायहरदों। बेखौ लोब्बा लानानै जोङो बोरिमाखा मडेल भिलेजाबो बे साखोन सिखोनखौ लोब्बा लानानै जेन गामियाव प्लास्टिक थाया, गामियाव दाखोर थाया, गामिनि दाखोरफोरखौ माबायाव जोङो खख्ला हेबनानै डास्टबिनाव जों माने सोनानै दिनो। जों बे नियमफोरखौ गासै
बोराय बुरै सेंग्रा सिख्लानि लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरखौबो जोङो बिथोन होदों। बिथांमोना गावसोर मालाबाफोर मेथाइफोर जानानै प्लास्टिकफोरखौ आखायाव लानानै डास्टबिनावसो गारहैयो। जोङो सान्दों जोंनि एरियानि मादावनो जोङो थामहिनबा बाक्सा डिस्ट्रिक्टनि मादावनो जोङो मोनसे क्लिननेस गामि हिसाबै सिनायथि होनो थाखाय जोङो आखायाव लादों। बेखौ जोङो सरकार फालनिफ्रायबो जेबो हहारि मोनाखैब्लाबो बिथांमोना सरकारनि मानसिफोरा सम सम फैनानै जोंनि गामियाव नायफैदों आरो बिथांमोना जोंनि क्लिननेसखौ नुनानै बिथांमोना माने सेटिसफाइ जादों। थांनाय बोसोरावबो जे बाक्सा डिस्ट्रिक्टनि बयनिख्रुइ साबसिन गामि हिसाबै सायख'जादों, बेनि सार्टिफिकेटबो मोननाय खोनादों। नोंथांमोना बेफोरनि बागै मा बुङो? नंगौना नङा, बे थारना? जिहेतुके 15 आगस्टआव डिसि प्रखाखना गावसोरनो जोंखौ जोंनि गामियाव फैनानै नायखोमालांनानै नुदो आरो मिन्थिदो। ओमफ्राय जोंनि गामिखौ सिलेक्सन खालामदो जे बाक्सा डिस्ट्रिक्टनि मादावनो बोरिमाखा गामिया क्लिननेस गामि, साब सिखोन गामि होननानै बिथांमोना गनायथि होनानै